दाख्लैनिफ्रायनो जाबाय थानाय मार्टियास डि जाब्रांनि मुङावहाय खुंफुंजानाय अन्थाइबारि माया क्लाबाव जाबाय थानाय फुटबल टुर्नामेन्ट बादायलायनाया दिनैहाय फैयै फाइनाल जाबाय। दा दिनैनि फाइनाल खेलाया ओरैबायदि मोजां जागोन, बहुद गारि फैबायनो जेरैबो बुंजोब्बाय आरो मथा मथि गारि दोननो जायगा गैलायला। दा आङो नोंथांमोननो दिनैनि फुटबल टुर्नामेन्ट बादायलायनाया माबायदि जालांगोन आं एसे नोंथांमोननो देखायनोसै। जायफ्रा नायनो गोसो नायनो हागोन। माखासे आर्टिस्टफोरबो दंफैयो, आङो एसे देखायनोसै आरो। दा बिराद मानसि जाबाय नै, फैगासिनो दं, दाबो जेबोआनो जायाखैनो। दखानफ्रा नै टिकेटबो फानदों नै, फुरा मा मोनो? 3 लाख आच्छा, माने बाहायग'बो नायनो हागोन आरोखि, सोरनिबा खाफालाव नाङोब्ला 3 लाख मोनगोन नै ने माथो। दा दसेनि उनाव लानोसै आंबो, नै ओरैहाय गारि पार्किं जाजोबखाबाय। आं एसे सिङाव हाबग्रोनायसै। दा फाइनालि सिङाव मोनफैबाय आङो, खेलाखौ अपेनिं खालामसिगोन। दा नै प्लेयार्सफ्रा गोबाव खालामालासे दिनैनि बादायलायनायखौ जोङो मानसियाथ' बहुद दंखायो दिनैहाय, अयथासारखा रायज्लायजाखानाय, जेरैबो बुंनानै दंजोबो। ओरैहाय नै मोसाखावरिफोर दंफैयो नै। नायफैदों माबायदि खबरफ्रा? सोरजों रायज्लायदों? बिबोनांसो जायो। बा थिग दं। दा बिसोरो डान्स पारफरमेन्स खालामबाय आरो नानिमोना। आंथ' देखायाखिसै, ओमफ्राय ओरै दंफैयो नै सारमोन माननि आलासिफोर। दा नै गोजौआवहाय जायफोरा दङ नोंथांमोना नुबाय जानांगौ। नै उइनारनि थाखायहाय बेबायदि आरो, रानार्स आप दा बिदि आरो। ओमफ्राय ओरै जोंना आसोला फट' लागासिनो दं नै, सोमदोना लागबाय फट'। ओइ बस देरहागबाय दा? डलार बानायनो दा? औ डलार बानायनो, आदसा थिग दं। डलार बानायसिगोन आरो नै ओरै बिनानावमोनजोंहाय आर्टिस्टफोरजों लादों। मोजां दा ने सिस्टार? औ माबायदि मोनदों फिलिंस? मोजां मोनदों फैनानै। आच्छा औ थेंक इउ। दा बिसोरो डान्स पारफरमेन्स खालामखांबाय आरो ओरै नै ब्रादारमोन दं, सिनायखायो। नै खेफारा मोनग्रोबाय। खेलाया मोजाङानो जादों, गाज्रि जायाखै। ओइ नै 0-0 दं। हेलो जी मोजां गोजौसो नालाय डाइरेक्टसो मोनबाय नै दाने LBFCआ। आं खेबस्लामो बावबाय। हाबावाखिसै नै, आयौ जायगायाव जोबाय, हाबावाखिसै फाग्लासो। उल्था जोबावदोंमोन होनब्लाबो हाबावाखिसै। हाबावाखिसै आयु। खेलाया मोजाङैनो हागौलै दिनैहाय। आसलि बिसलि ओरैहाय माबाया LBआ गरसे
जाबायलै फेरेंगा एफसिया 1 गल होनाय आं गल सोनाय टाइमावहाय मबाइलखौ बोख्लायना लाफ्लांबाय ओरैबायदि डेन्जारेस सोखादोंमोन नायग्राफ्रा बिराद दंखायो दिनैहाय ओरैबो बुंजोबनानै दङ नै जायगायानो मोनलायलायखायाखै गोजौआवथ' आलासिफोर थाबाय ओमफ्राय गाहायाव आरो नायग्राफ्रानो गोसोखांनायनि सोरजिगिरिखौ नोंनि बे समायना बैसोआ मोजांना सालथे देरहाखागोन दा दानिया देरहानांगौ औ गरसे जानानै दं होनबाबो माने सिखायगोन मिनिटआव सुखायो नालाय खुनु नार्भास गैया दा नार्भास गैया टिफिन जाथ'नानै दं खेलाया ओमफ्राय नै प्राइजफोरखौ लानानै आर्टिस्टफ्रा राउन्ड गिदिंबाय आरो फिल्डखौहाय दा बिदि आरो बेखौ फिल्डखौहाय राउन्ड गिदिंहोनानै लाबोबाय बियो हाफ स्पिननि उनाव जाबाय खेलाया गोजाया गरसे जानानै दङ गोथांजोंहाय गोजाया LBFC गोथाङाथ' फेरेंगा FC जाहैबाय फेरेंगा गरसे आवगायनानै दं ओमफ्राय ओरैबायदि आगुन जाखादों खेलाया जायफ्रा नायफैदों बिसोर मिथिखाबाय आं माने फुल खेबजोबनो हाया नालाय खेलाखौहाय गोलाव जायो भिडिअआ बे हिसाबैनो आरो मानसियाथ' अयथासार जाखादों हनै बेयावहाय नायदो नै दाबो गरसेल' देरहानानै दं मावहरबायलै किपारा आनलाखि जाबाय हनै माबाया फेरेंगाया गोथाङा डाइरेक्ट मोनबावबाय दहायबो गोजाया मोनदोंमोन गोजा सोरोङाखिसै दा फेरेंगा मोनबाय हनै गल सोबाय बरियाल' सोबाय हनै दा लोगोफोर खेलायाथ' बिराद मोजां जादोंमोन जोबनो 3 मिनिट एबा 2 मिनिटल'सै गोजाया गरनै जेनबाय डाइरेक्ट गल सोहोबाय गरसे ओमफ्राय गलसेया खुनुरुखै बोरैबा हाबबाय दा गोथाङा फेरेंगा एफसिया गरनैयाव देरहाबाय आरो ओइ नै जोबखानोसै आं डाइरेक्ट खेबलायबाय थाला आरो नै गरनैयाव देरहाबाय दा बेखिनिमोन आरो खेलायालाय जागासिनो दंबावो 2 मिनिट दंबावो होमब्लाबो आं बेयावनो दोनथ'नाय जाहैबाय आरोखि बाय बाय थ'सै